नै लोगोफोर दिनै पन्चायत इलेक्सना जोंनि वार्डआव ओरैबायदि मोजाङैनो मोजां बारग'लांबाय आरोना लोगोफोर दिनै ओरैबायदि जेबो दावराव दावसि गैयालासिनो माने बारग'लांबाय आरोना होनानै हरबाय दायो थिखोबाय आरोना नै लानानै थांसिगोन फिटिं खालामजोबखाबाय दायो लांनो थाखाय थियारि जाबाय थांबाय आरोना लोगोफोर लानानै थांबाय Bye bye. Bye bye. Bye bye दिनैनिफ्राय इलेक्सन इलेक्सननि खस्थ' माबानानै जोंहा दा बानलायबाय हा ओइसिनावनो जोंहा दा खस्थ' जाबाय नै गथ' ओरैनो हरलाय ओरैनो हर ओंखाम उखैनायाथ' ओंखाम उखैखाबाय सोरलां बोरलां जाजोब्बाय अबस्थायानो गैला अननानै जोंनो बियार गंसे लोंजायो दे जाबाय होनबा फख्रियाव बारसोमदो आयौ मा जिनिसलै दिनैनिफ्राय मोनसे माबाया थांग'बाय आरो नै दंबावो मोनसे 11 थारिखआव ओरैबायदि फाटा फाटि जागोन ना बाब्रे